बाप्पावै बेथ' हाफांसोलै मा जाखो मानसियालाय माथो खर'निफ्राय थै बोहैजोब्बायलै मानसियालाय थैबायसो नामाब्रा ओइ हाफां हांबो लायाखै माथो मानसियालाय होद गिलायलांबायसो लां दा मानसिफ्रा आंखौसो हमबालाय ओरैनोबा दानि दिनाव दायनिगिरिया साजा मोना दाय माविफ्रासो साजा मोनो थेवबो मानसिखौ अलखद समाव बासायनाया मानसिनि गुबै धोरोम बेनिखायनो हाफांखौ माबारैनो हस्पिटालाव लांनोसै आं बेथ' थफिराम बसलै आरो बे हाफांआलाय बोरै एक्सिडेन्ट जाखो मोजाङानो जाबायलै मेरगम थफिराम बसनो खोन्थानो हानाय नंला उनाव खोन्थाबालाय जियानो जादोला जोंबो थफि बसनि उन थांफानोसै पाक्का बे हस्पिटालाव लांनो नागिरखादों हाफांखौ माबारनो हस्पिटालाव दोनहैनानै बेनिफ्राय साम' खिंखिरिनिसिम रावना होनोसै आं दा जों मा खालामगोन साम' खिंखिरि मेदामनो फन हरलाय खेबसे र' हरनि हेलौ साम' खिंखिरि मेदाम बुं मेदाम हाफांआ एक्सिडेन्ट जाबाय सोरबा हाफांखौ एक्सिडेन्ट खालामनानै गालांबाय ओमफ्राय थफिरामा हस्पिटालाव लांबाय मेदाम दा मा खालामनांगौ जों नोंसोर जेबो खालामथ'नाङा मा खालामनांगौ नोंसोरनो खोन्थाहरगोन आं नाथाय थफिराम बसआ जोंखौ लिंहरदों अके बिदिब्ला नोंसोरो थफिरामजों थां थफिरामा मा बुङो मा खालामा आंनो खोन्थाहरबानो जाबाय जागोन मेदाम मा बुंखो मेदामा थफिराम बसनि खाथियाव थांनो खोन्थादों जोंखौ नाथाय थफिराम बसआथ' मेदामखौ मिन्थिबायना मेदामखौ गावदों होननानै दा मा खालामगोन जों बिथिंबो जायासो जासिगोन माथो अब्लाबो थफिराम बसआ मा होनो थौलाय खेबसे थांना नायनि अके ओइ अमाराजा खबर लादोंना लायाखै नोङो आइला सोरखौ खबर लानांगौ जाखोब्रा आंलाय बे बोराय बैसोआव ओइ अमाराजा हाफां गोमानायखौसो बुंदों हाफाङा गोमानाया 24 घन्टानिबो बारा जाबाय बेनिखायनो नागिरनो थाखाय नों पुलिसफोरखौ खोन्थालाय नों एमएलए ना पुलिसफोरा नोंनि खोथाखौ थाब खोनासंगोन आच्छा बारु थाइबानि लारु ओइ अमाराजा उनाव बेसेबां लारु जायो जाबानो जाबाय हाफांखौल' नागिरना होग्रो दे जागोन नाथाय हाफांखौबा एसे नागिरलु खालामनो बायलां गावनो देन्जारखाना हाफाङा ओइ अमाराजा नार्जि बुदाङा बिराद टेनसनाव दङ अन्नानै नागिरना होलाय टेनसनाव दंलायथारो नामा नार्जि बुदाङा नाव गंनो आगान होग्राया बिदिनो है दे थाब नागिर मानसियानो मानसि फालतुथाय बे अमाराजाया नार्जि बुदां सोरनि फन बियो रिसिभ खालाम थफिरामासो फन हरगासिनो दङलै रिसिभ खालाम आं मा होनहरनो फन खालामदों बेबा खेबसे रिसिभ खालामना नायलाय ओरैनोबा बिथिं हाफांनि टेनसन आरो थफिरामनि टेनसन लानो गोसो गैया आं हा दालाय बहा थांगोन जोंलाय स्टेशनफोराव थांनानै सोंहैनोसै सोरबाफोर नुबाय बायदों खोमा जुदि गारिफोर गाखोदोंबा हाफाङा दे बिदिबालाय बे लावथाय मेरगममोना दाबो मानो फन खालामाखै आंखौ बे हाफाङा थैबायना थांबाय मानो खबर हराखै दासिमबो बे हाफांखौ बारा टेनसन लाया आं टेनसनाथ' अमाराजानिसो अमाराजाया आंखौ एमएलए जाखांनायनि उनाव गारनानै थांबाय नाथाय आंथ' अमाराजाखौ जोबोद मोजां मोनो बेखौ गावनो होननानै गावाखै थफिरामखौसो गावदोंमोन मानो अमाराजाया रागा जोंखो दे अमाराजाया आंखौ रागा जोङाखै ओरैनो बोराबदोंसो नङाब्ला बियो आंखौ साजा होगौमोन अब्लाबो आं जेबो रिस्क लानो हाया दानो मा जागोन दाबो जेबो बुंनो हाया बेनिखायनो आङो मोनफ्रोमबो आगानखौनो खेबथासो थाबायनांगोन थाबैनो हाफांखौ खबर लानांसिगोन जुदि हाफाङा थैथ'वाखै अब्ला माबा मोनसे राहा लानांगोन बे नार्जि बुदाङा आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखैब्रा बार फन हरदों मिथिनांगौ ना इमारजेन्सि फन जानो हागौ होननानै शाला ओरैनो फन हरनाय बायदि मोनथारदों नामाब्रा बे नार्जि बुदाङालाय आंनि खामानियासो थालांजोब्बाय शाला मालायखौ हेफाजाब होयैनो आंनासो जेबो जाला बायदि मोनबाय आं जेबो जानाय नंला बायदि मोनबाय आं मालायखौ हेफाजाब होनायावनो दिन थांसिगोन बायदि मोनबाय आं खोनासंलाय गाज्रि खबर खोनासङालै आं मोजां खबरसो खोनासंगोन दा जों गाज्रि खबरबो होनो हाथ'वा आरो मोजां खबरबो होनो हाथ'वा बापावै मा टाइपनि खबर बेलाय मोजांबो नंलायै गाज्रिबो नंलायै जायखिजाया मानसिखौ थैबायल' होननानै दा बुंदै ओहो मानसिया थैथ'वाखै अब्लालाय माथो जानानै दं माने मानसिनि खर'आव गाज्रिनो जखम जादों बेनिखायनो बिनि खर'नि मेलेमा एसे डेमेज जाबाय अब्ला दालाय मा जागोन मानसियाथ' थिगैनो थागोन नाथाय बिनि गोसोखांथिफोरासो गोमालांगोन मा गोसोखांथिफोरा गोमालांगोन औ बिनि गासैबो मेम'रिफोरा गोमालांगोन बिदिब्ला आंखौबो सिनायनाय नङा नामाब्रा बेलाय ओहो सिनायनाय नङा बापावै दालाय मा जानांगौ जाखोब्रा माबाफोर मोजां जानायनि चान्स गैथारा नामाब्रा दा जों जेबो बुंनो हाथ'वा अब्लालाय बोरैथो मिथिखो बिनि गोसोखांथिफोरालाय गोमाबाय होननानै बेफोर जों डक्टरफोरनि खामानि नोंसोर मिथिनो दा लुगै मानो मिथिनो लुगैयाब्रा मानो मिथिनो लुगैया जानो नों दासो बुंथारबाय गासैबो मेम'रिफ्रा गोमाजोब्बाय होननानै गोमोरजोब्बाय होननानै औ बिनि ब्रेनानो डेमेज जाबाय बिनिखायनो बिनि गोसोखांथिफोरा गोमाजोब्बाय थेवबो जों जेसेबां हायो जोंनिफ्राय ट्राइ खालामनो नाजागोन नोंथाङा मोननैसो मुलि लिरनानै होगोन आं बेखौ लायना फैबानो जाबाय दा नंनाय नङिनि मुलिखौनो बेसेबांबा बुरजा लिरनानै हरगोन जाबावनांगौ जाखोब्रा मेम'रि गोमालायनाय दा बोरै एक्सिडेन्ट जाखोलै दुखुबो मोनलायलांबायलां फिसाला साम' खिंखिरिनि खानायखौसो बुद्रुहैनो गोनांमोन जानाय नंला दिनै दे गाबोन थांगोन आं
आरो बे लावथाय मेरगमोना दाबो मानो मोनफैयाखै बिसोरो लावथाय नों रायलायग्रोलाय थोद मेरगम नों रायलायग्रो हद नों रायलायग्रो थोद नों रायलायग्रो दे होमबा आंनो रायलायग्रोनोसै टपि बस जों फैबाय मा नोंसोरनावबो हिनजावफोरनि आखला हाबबाय नामा माने आंखौ लोगो हमनो थाखाय मा नोंसोर देलायलायनानै फैदों नामा इसिबां गोबाव जालायनाय बुं मोजाङै मोजां बुं बहा दङमोन नोंसोर जोङो बाजार खालामदोंमोन बस बोरो बाजारनि बुस्थुफोरालाय बुलु बुलु अफिसाव दोनबोबाय बस आं मिथिलायो माबाफोर दुस्थ' खामानि मावखुमाखैथ' नोंसोर नङा बस बस सिखाव खामानि मावाखैबालाय मानोथो माथोफोरालाय टक्ला जाजोबखो सिखाव खामानि मावग्रा नंखाय खोथा बुंग्राफोरा जेब्ला हमजायो अब्ला थथला थथलि जायो मिथिबाय खुगानिफ्राय रावा ओंखारगोन ओंखारा जायो बुं मा दुस्थ' खामानि मावदों नोंसोर बसलाय जों जेबो दुस्थ' खामानि मावाखैलै आच्छा बस नों जोंनो मोनसे खोथा खोन्थानो होनना बुंदोंमोन दे खोन्थादो खोथाया दा मोनसेल' नंला मोननै जाबाय अमा राजाखौ गावनाया साम' खिंख्रियासोमोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय हाफाङा एक्सिडेन्ट जाबाय आरो बिनि गोसोखांथिफोराबो गोमाजोब्बाय दा मा खालामगोन नों बस साम' खिंखिरिखौ हिनजाव मानसिफोरखौ आखाय होनो मोनाना बेनिखायनो साम' खिंखिरिनि खानायखौ बुद्रुगोन आं साम' खिंखिरिनि मेगि बायदि खानायखौ ओरैबायदि बुद्रुगोन ना जेन सिथ्लासो सिबदों आरो थां नोंसोर थांदो आं हाफांखौ नेनि नार्जि बुदांमोन फैयागौमानि अके बस शाला बे नार्जि बुदा दाबो मोनफैलाना सुवादा होद जिरायबाय थानो बाबायलां हाफांखौ खेबसे नायहैनि र' ऐसे हालात में बेहतर यही है कि वक्त रहते इंसान सतर्क होकर अपने जज्बात को काबू में रखकर अपने कदम पीछे हटा ले और अपनी जिंदगी को एक नई दिशा की तरफ मोड़ने की कोशिश करे आपसे फिर मुलाकात होगी क्राइम पेट्रोल सतर्क में एक और नए केस के साथ तब तक अपना ख्याल रखें सुरक्षित रहें और याद रखें सही वक्त सही कदम सतर्क रहें जय हिंद ओइ हांग्रिमेन्दी मा एसे साबधान इन्डिया क्राइम पेट्रल नायनो हायोब्रा नोंलाय मा नांजा फैलायखो नोंहालाय मालाय क्राइम पेट्रल नायफुबाय थानायावलाय थोद जाम्बि बेफोरखौनो नायो नामाब्रा क्राइम पेट्रल नायबाय थाबाथाय ना मानसिनि खर'आ दिमागा बोरैबा टाइपनि जालाङोलै बारा दानायसो बेफोरखौ मिथिबायना जिबौ नायब्रा जिबौ नागिन नाय नागिन आं क्राइम पेट्रलखौल' नायनानै मोजां मोनो बुहुमाव मा जादों मा जाया बेफोरखौ मिन्थिजोबो देलाय तेरे नाम लगायलाय तेरे नाम मा तेरे नाम बेलाय माथो नों तेरे नामनि सलमान खानखौ बिराद मोजां मोनो बालाय मोजां मोनोथ' आरो सिख्ला समाव बेसेबां मोजां मोनोमोन आं बेनिखायनो आंनि खानाय स्टाइलाबो एसे तेरे नाम बायदि मिथिबाय माबायदि मोनथाय तेरे नामनि सलमान खाननि खानायाबा दासिमबो तेरे नाम फिल्म नायाखै नों होमबा हद सलमान खाननि फिल्मफोरखौ बारा नायालां होमबालाय सोरनिथो फिल्म नायो नोंलाय आं गबिन्दानि फिल्म नायोब्रा गबिन्दानि नोंहा गबिन्दानिखौ नायो आरो आंहा सलमान खान मोजां मोनो नालाय सलमान खाननिखौ नायगोन आच्छा दे नों जेखौ मोजां मोनो बेखौनो नायफानोसैब्रा आंबो नायफाया माथो आं नोंजों साम' खिंखिरिजों नायदां धोद साला बुरखायबाबो बुरखाय जाथारला माथोब्रा बेलेग सिख्लाफोरालाय माथो एसे एसेयावनो बुरखाय जायो हिनजावफ्रा मानो बुरखाय जायाब्रा बिसिफोरा थोद थोद मा जाखो बेटा फरायनाया जाबायबो नामा जाबायलै आफा जाबाय ओमफ्राय आइजो नोंजों मोजां जाफिनबायना है दाबो मोजां जायाखैलै बोराबनानैसो दं मानसिया बोराबनानै दा मा खालामो नों आफा गाबोन थांनानै तेरे नामनि खानाय हाना फैनोसै आं नोंसा नोमाया मोजां मोननाय बायदि माबायदि तेरे नाम खानायब्रा आफा आंबो मिथिनायालाय मिथिया तेरे नामनि सलमान खाननि खानाय लानाय स्टाइलाबा माबायदि गाबोन थांनानै नापिनाव सोंहैनोसै आं तेरे नामनि खानायखौ आंनोबो हानानै हो होननानै मा थिक तेरे नामनि सलमान खाननि खानाय बायदि लानायखौ नुनानै नोंसा नोमायाबो आंखौ मोजां मोननो हानाय मानो होनोब्ला बियो सलमान खाननि फाग्लिना तेरे नामनि बरिया आफा बरिया दे बिदिब्ला एमाव बेटा आं उन्दुनोसै नों उन्दुदो गाबोन फुङावनो मोनसे गामियाव थांनानै लामानि खबर लाहैनांगौ आं लामा बानायना होनांगौ आरो लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामब्रा आरो लाइकबो होलां दै आफा आं बुंनि र' नायग्रो लोगो नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै आसि बिमा खिन्थिनानै गालां लाइक होनानै गालां गुड नाइट वाह मोनसे खोथाना हाफां गोमानानै दं होनदोंना हाफांखौ र' गाबोन खबर लानोसै आङो दिनै हरसेखौ नायबावनोसै ओइ हापां हापां आं नोंखौ सिनायासै सोर नों मा आंखौ सिनायाखै नों टफिरामखौ ओहो आं सिनायाखै नोंखौ मा जाबावगोनलै दालाय आरो आं बेवहाय बोरै सफैखो नों एक्सिडेन्ट जादोंमोनब्रा आरो एक्सिडेन्टखौ सोर खालामनाय नों गोसोआव गैला होमबा आं एक्सिडेन्ट जादों आं माथो गोसोआवनो गैया ओइ हापां नों गोसोआव गैयाब्ला बोरै जानांगौ जाखोब्रा नोंखौ सोर एक्सिडेन्ट खालामनाय बेखौ जों बोरै मिथिगोन दा अन्नानै पेसेन्टखौ डिस्टार्ब दा खालाम खोनाबायना डाक्टर मानसिया माथो आंखौबो सिनायला औ सिनायला बिदिनो थासिगोन नामा बेलाय बेखौ जों दा बुंनो हाथ'वा अन्नानै नोंथाङा बाहेरायाव दसे थाहैथ' जों पेसेन्टखौ एसे आनजाद नायबावनि जागोन दे आरो मोनसे खोथा पेसेन्टनि खाथियाव थांहांनाय बाथ्राफोरखौ जेबो दा बुंथ' स्पेसियेलि एक्सिडेन्ट जानाय खोथाखौ मिथिबाय नङाब्ला बिनि मेलेमाव जखम जानो हागौ जागोन दे बाप्पा ओइ मा जाबावनांगौ जाखोलै
दे लोगोफोर बेनि ससेखौ गाबोननि एपिसोडाव नुसिगोन बाय बाय लोगोफोर गुसुं खालामनायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोना सानफ्रामबो भिडिअ लाबोजानो लुगैयो नङा होमब्ला सानफ्रामबो भिडिअ लाबोनोथ' हाया मानो होनोबा 20 मिनिट 25 मिनिट भिडिअ खालामनो थाखाय बिराद गोबाव नांगौ सानसे गाहाम लानांगौ जायो बेनिखायनो सानसेनि उनाव सानसेसो लाबोनाय जायो सानफ्रामबो लाबोनांगौब्ला भिडिअआ 10 मिनिटल' जागोन स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय भिडिअखौ नोंथांमोना सानफ्रामबो 10 मिनिट नायनो लुगैयो ना सानसेनि उनाव सानसेजों 20 मिनिट नायनो लुगैयो अन्नानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर